SMainao Basumatari गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मैया फुंनि समाव सनितपुर जिल्लानि हेलेम मिसामारियाव बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बासआ जाब्रबथाय जादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला गहपुरनिफ्राय क'क्राझारसिम थांनाय बासआ ब्रेक फेल जानायनि जाउनाव लामानि डिभाइडाराव सौग्रावदों। खाफाल मोजांदि बे जाथायाव गासैबो दावबायारिफोरा जेबो खहा जायाखै। सोनाब बेंगलनि गंसे देहा फाहामसालियाव सासे मेडिकेल फरायसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 3 सुबुंखौ हमबाय होनना खौरां मोननाय जादों। कलकातानिफ्राय 170 किल'मिटारसो गोजानाव थानाय दुर्गापुरनि सभापुरनि साखाथियाव गंसे प्राइभेट मेडिकेल कलेजनि नैथि बोसोरनि सासे MBBS फरायसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सोनाब बेंगल पुलिसआ 3 सुबुंखौ हमदों आरो गुबुन सानैनि थाखाय नागिरनाया सोलिबाय थादों होनना खौरां मोननाय जादों। अरुणाचल प्रदेशनि इटानगराव खुंनाय 4थि KIO नर्थ इस्ट जन केरेट चेम्पियनशिपआव बिदांस्रि मोसाहारिया 59 केजिनि गेलेनायाव रुफानि मेडेल देरहानो हादों। अक्ट'बर दाननि जोबनायथिं बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायनि दाबियाव एबसुआ सोमावसारगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा फैगौ नबेम्बर दाननि जोबनायथिं गोदान दिल्लीयाव धरना होगोन। बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय गोदान सोरखारा मदद होगोन होनना हास्थायदों लोगोसे खावलायदों दिपेन बर' बिथाङा। मख'नो गोनांदि दासान्दि सोलिबाय थानाय फुजा मेलायाव जुवायाव बाहागो लानायखौ नोजोर होयोब्ला बर' हारिया नागालेण्ड पान्जाब बायदि जानो थांगासिनो दङ होनना दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावजों सोंखारनायखौ नुनो मोननाय जादों। फुजा मेलानि खोथाखौ ओरैल' बुंनो सानबाय जे थांनाय 5 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जथेस्थ' खस्थ' खालामनानै जौ जुवा दायना दायनि बा ड्राग्स फुजा मेलायाव जुवा होनाय बेफोरखौ जथेस्थ' जोङो खमायहोनो हादों आरो जोंनि इनिसियेटिभा दाबो दङ। जों प्रसासनखौ खावलायदों जे बिनि सायाव OC DC SPI एक्सन लानांगौ। नाथाय जोङो नुदों जे दा दुर्गा फुजा जोबलांबाय, दा लक्ष्मी फुजा सोलिगासिनो दङ, बिनि उनाव राज मेला, बिनि उनाव दिवाली फैगोन। दा बे दिवाली आरो राज मेला दा लक्ष्मी फुजा जुवानि संख्या उन्दै उन्दै गथ'फ्रा माने बिमाया लानानै उन्दै गथ'फोरखौ जुवायाव सोरखियाव माने गेलेनाय आरो नोङो जौ लोंनाय बेयाव दुम दाखाल खालामनाय गोबां थासारि जों नुनो मोनदों। बयनोबो जोंनि अबजारभेसना बेनो मानसिफोरनो बा यां जेनेरेसननि माखासे साननो बयबो नङा माने दा अभार एक्साइटेड एन्जयमेन्ट एन्टारटेनमेन्ट बयनोबो नांगौ बेबायदिखौ जों नुदों आरो जाय अभार एक्साइटेड एन्टारटेनमेन्ट एन्जयमेन्टनि थाखाय दिनै समाजा गुबुंले जानो हमदों। समाज मोजां खालामनायनि थाखाय समाजारि थासारिखौ सुस्थ' लाखिनायनि थाखाय खामानि मावग्रा सुबुंनि अनजिमाया खम आरो जों बादा होनो थाङोबा जुवा होग्राफ्रा एबसुनि सेंग्राफोरखौ मावथिफोरखौ भलन्टियारफोरखौ बुनानै हरो, बुलायलायनाय जायो, पुलिस केस जालायो आरो जौ लोंग्राफ्राबो बिदिनो गाज्रि मोनो एबसुखौ आरो जोंहा जातीय दायबद्धतानि थाखाय जोङो बादा होनो बाध्य। खारन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों समाज होबथानायनि समाजखौ मोजां खालामनायनि समाज बेरेखा खामानिखौ होबथानायनि थाखाय जों हाबा मावबोदों। दा दुर्भाग्यआ बेनो जे एबसुआ बादा होनो थाङोबा समाज आरो हारिखौ मोजां खालामनो नागिरोब्ला फाहामनो नागिरोब्ला एबसुनि सायाव आक्रमण जायो, एबसुखौ गाज्रि मुं सोयो। दा बयनोबो एन्जयमेन्ट एन्टारटेनमेन्टखौ नांगौ जों बेखौसो नुबाय जे अपेनलि जौ लोंनो मोननांगौ, अपेन जुवा गेलेनो मोननांगौ, अपेन ड्राग्स जानो मोननांगौ, अपेनलि नोङो बाइकआव गाखोनानै बायदिसिना माने जायखौ समाजाव सोलिया, जायखौ समाजाव नुनाङा गाज्रि माने बायदिसिना गाननाय जोमनाय माने जिफोर खान्थिफोर आरो जों इभेन नुदों जे माखासे लाइमोनफ्रा एबसुखौ सोंखारिदों जे माने बाइकआव गाखोनो होआ, ओरै थांनो होआ, ओरै गाननो होआ, ओरै जानो होआ, माने एन्जयमेन्ट आरो एन्टारटेनमेन्टनि दा मोनसे मेसिभ माने कम्पिटिसन रेस जानाय बायदि जों नुदों आरो बेजों बर' समाजा बर' हारिया सेकेन्ड पान्जाब सेकेन्ड नागालेण्ड जानायनि लामायावसो जों नुगासिनो दं आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हाबाफारिया कन्टिनिउ थागोन आरो जाय जेखि बुङा मानो जोङो जोंनि जिखिनि प्रसेस बा जोंनि इनिसियेटिभखौ जोङो लांबाय थागोन। जों प्रशासनखौ खावलायगोन, सरकारखौ खावलायगोन
आरो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि गोदान सरकार बिटिआरनि मोनबा जिल्लायाव बिथांमोना बे थासारिखौ निउट्रेलाइज खालामनो कन्ट्रल खालामनो थाखाय जाहाथे इनिशिएटिभ लायो आं बिथांनिसिम खावलायबाय आरो आसाम नाङै आसाम सरकार जिल्ला एडमिनिस्ट्रेसन एबसुआ बिनि सायावबो जों खामानि मावगोन गोजोन्थों। भेरगाव जिल्ला बाथौ गौथुमनि बानजायनायाव आरो खाग्राबारि बियाबनि हेफाजाबाव साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। हाबाफारियाव बाहागो लाना कटन मुलुग सोलोंसालिनि बिबुंगिरि डक्टर जितुमुनि बसुमतारी बिथाङा माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। गोबां आइजोआनो गावनि बिमा जानायनि जेखौ रल होनो बिमा जानायनि रलखौ लानानै दुग्गानाय मोनो आरो बे बिमा जानायनि रलखौनो ओरैबायदि सिरियासलि लायो गावखौनो बावगारो। खायफाया बुङो गावखौनो बावगारनानै नेवसिनानै मोजां बिमा जानो हानाया मोजां, नाथाय आं बुंनो थाङो फिसाफोर देरखांनानै बिमाया जे गासै गावनि जिबनखौनो फिसानि नामाव हगारबाय, फिसाया जेब्ला देरनानै थाङो न' गारनानै होनब्ला मा खालामगोन? माबा मोनसे खालामनानै थानांगोन। बेनिखायनो आइजोआ जेब्लाबो हाबानि उनाव फिसाया जेसेबांखि मोजां जाया मानो, बेसेबांखि फिसा खाङा मानो, आइजोआ गावनि सिनायथिखौ मालाबाबो बावनो नाङा आरो गावनि मावनांगौखौ मावनानै थानांगौ। गाव मोजां मोननाय हाबा, संनाय खावनायाथ' डिउटि होनो आइजोनि, खिन्थु बे डिउटिखौ गारनानै गाव मा मोजां मोनो, फिसाफोरनि मोखाङाव एसे फरायनानैबो दिन्थिनो हायो, बिजाब फरायनो हायो, दानाय लुनाय गुबुन खामानि मावनो हायो, गेलेनोबो हायो, न'आव बेफोर गासैबो खामानिखौ मावनो हायो। बे बिमानि सिनायथिखौ खालि दे गावखौ नेवसिनानै गावखौ बावगारनानै गावनि समखौ हगारसारनानै खालामनो हायो बा दिन्थिनो हायो बे नङा। बेनिखायनो आं दहाय बुंनाय बायदि बिमाया जेब्ला आठथायाव फुंनि 8थासेयाव गावनि फिसाखौ लानानै फरायसालियाव दोनहैयो आरो सानसेमानि नेयो होनबा गावनि जि एकदम मुल्यबान सम, बे समफोरखौ गासिबो गारनाय जायो। फिसाया जेसेबां समसिम देरा बे समसिम बोसोरनि उनाव बोसोर, दिननि उनाव दिन, बोसोरनि उनाव बोसोर बे स्कुलनि गेटनि बाहेराव सम खाथायनानै गावनि एकदम मुल्यबान समखौ गारो आरो गावनि जेसेबां खालामनांगौ खामानि, गावनि सिनायथिखौ गाव सिनायनो हानाय जि माबा खामानि मावनानै सिनायनो हायो बेफोरखौ बावजोबनाय जायो। थ' आं बे खामानिनि एकदम बेरेखा। थांनाङा बिमा, दोनहैबाय, दोनहैनायनि खामानिया जाबाय दोनहैबाय, लायनांगौबा उन्दैद्रायबा लायबाय, खिन्थु गेजेराव बे गेजेरनि समा न'आव रावबो गैलाबा गावनि सम, गाव लिरनो लुगैनायखौ लिरनांगौ, गाव फरायनो लुगैनायखौ फरायनांगौ, गाव गुबुन मावनो लुगैनायखौ मावनांगौ। बे गावनि सम, बे गावनि समखौ स्कुलनि गेटनि बाहेराव नेनानै सम खाथायनाङा, बेनो आंनि बुंनांगौ। बेराफारसेथिं जों नुबाय जिहेतु दायो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स नैबे मुगायाव खिन्थु जों नुबाय बांसिनै बिमाफोरा मबाइलावसो बेस्थ' थानायखौ नुयो। गावनि गथ'फोरखौ जेसेबांखिनि जोथोन लानांगौ, सोलोंथाइ होनांगौ, बेनिफ्राय एसे बबा आनज्रायबाय। बिनिखायनो आं दहाय बुंदोंमोन जेरै गथ'फोरखौ लेखानि फारसे, बिजाबनि फारसे बोनांगौ, फरायनायनि मोनसे हारिमु सृष्टि खालामनांगौ। बे सृष्टिया न'खरनिफ्राय जागोन। जुदि गथ'साया न'आव लेखा बिजाब गांसेबो नुवा, जुदि गथ'साया न'आव गावनि गेदेरफोरखौ, बिमा बिफा, बिबै बिबौखौ बिजाब फरायनाय नुवा, बे गथ'साखौ बिजाब फरायिनि रायनानै जेबो लाब गैया। मानो होनबा गावनि एगजामपोलजोंसो गथ'फोरखौ थुलुंगा होनो हायो। थ' बिमाया जुदि मबाइल नायो, फिसायाबो मबाइल नायगोन। बिफाया जुदि सानसे मबाइल नायो, फिसालायाबो नायगोन। बिनिखायनो बेखौ फोजोबनांगौ। मबाइला गोबां खामानियाव बाहायजायो। रिल नायो, जोंनि बांसिन मानसिफ्रा रिल नायो, शर्टस नायो आरो बे फिसा फिसा इउटिउब बा फेसबुकफ्राव फिसा फिसा माबा नायनानै, क्लिप्स नायनानै बेफोरजों बेस्थ' थायो। खिन्थु बेफोरखौ नायस्लाय बे जुगा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि, बिथाङा होननाय बायदि, आरो बे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ माबोरै गावनि थाखाय बाहायनो हायो। मबाइलाव नायनायाव रिलखौ नायामासिनो, माबा मोनसे फेस्ला शर्ट नायामासिनो जुदि सोरनिबा संनाय खावनायखौनो नायबाय, एमब्रयदारिखौनो नायबाय, स्वेटार गांसे माबोरै बानायनो बेखौनो नायबाय, जुदि बेखौ गियान हासिल खालामनायाव, गियान आरजिनायाव बाहायो बे समखौ, होनबा साबसिन जायो। मबाइलाव गोबां जिनिस दं आरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बुङोब्ला जोङो बुहुमखौनो बेरायजोबनो हायो मबाइल